गोसोथोनाय जाबाय थायोब्रा जोंनालाय माथो सासेबो गैया जाम्बा नुवाखै हनै फरलानाथ' सासेबो गैया दाबो जाजानोनो रोङा नोंनालाय आइडिया गैया नालाय मा आइडियाब्रा आइडिया जायखौ मोजां मोनदों बिनि न'आव थांनानै खोरखि खेवना खोरखिजों हाबदो बिनि उनाव मा जाया नोंसिनि खोथासै बुजा होनायसो जायाथ' मा बुजालाबायनो आंनो मेरला खालामखांबाय बेनिखायसो आंनाव साथाम साब्रै दं दा आं मेरला खोरखिजों हाबखांबायथ' नंमारगौ जानोलै नोंसोर मानिया नोंसिनि खोथालै दा मोनायाव थां जाम्बाफोर बिदिबालाय बोरै हिनजाव मोननोलै आं थांसैलै न'आव खामानिबो दं मोगथां फरला माथो बोरैबासो बुंलांबायलै बिनि खोथाखौ लायनो मा लानांगो बे ओरैनो साथाम साब्रै मोनाखै बे मोजां आयदाखौनो होदों नोंबो बेखौ गोसोजोंल' खामबाय थाबा जाया ओरैनो मोनामबाय थाबाल' जाया मा थांलाय फैलाय इंराजिल' मारिबाय थानाय बिलाय बै दंफां सिङाव जिरायनाय